लोगोफोर आं दिनै थाइजौखौ खाना दोनजोबनोसै, मानो होनबा बे थाइजौआ गोथाङावनो गावस्रानानै सिरियो आरो बेनिखायनो मोननायनि सिगांनो राफुनाय समावनो बेखौ खानानै दोननांगौ, नङाबा बियो बिफाङाव दोनबाय थायोबाथाय गावस्राजोबनानै सिरिजोबो लोगोफोर, मोनजाया ओमफ्राय सेवलाङो। ओंखायनो दा नुनायाव गोथां नुदोंबाबो बियो राबाय, ओंखायनो खानानै दोननोसै आरो बेखौ खानानै फोमोननानैसो जानांसिगोन आरो बेखौ, नङाबा बिदि बिफाङाव दोनजाबाय थानायबाथ' बेखौबो फोमोननानै बिफाङावनो दोननो हागौमोन, दा बेखायनो खानाय जाबाय आरो। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो मोनसे लाइक खालामनानै होदो। भिडिअखौ माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। नायलांबाय थादो थाइजौ हाननायनि भिडिअआ माबायदि जायो। बे फांसेयाबो बिदिनो लोगोफोर, बेखौबो साननैसोनि उनाव खानानै दोननांसिगोन, दा एसे राबावनांगौ, बेबो मोननायनि सिगां माने खाग्रोजोबनानै दोननांगौ आरो, नङाबाथाय गावस्राजोबो थाइजौआ। बेफोरो एसे राबावनांगौ, साननैसोनि उनाव खाजासिगोन बेबो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स'